नै बे जाहैबाय नालेंखर दानग्रा नुबायना नै मानसिया मादिथाय नायना लादो आं एबार दिन्थिलांनोसै मानसिफोरखौहाय साबेसे दं नै सासेया नालेंखर हाननाया दुलुलायबायनो बिसोर जाहैबाय गासिबो सिखाव दै बिसोर गासिबो सिखाव गोजा नै इसोर सिखाव गोजा जाहैबाय बर' नेम ना आदसा नेम आरो ना पुर्निमानि नै जाहैबाय नै दिन नालाय बेखायनो जों दिनै स्टार्ट खालामजेनबाय आरो लोगोफोर आङो दिनैहाय नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय दायो माने हरनि बेसेबां जाखो एसे दिन्थिनोसै टाइमखौहाय फार्स्ट टाइम माने जाहैबाय 7टा जाहैबाय दिनैहाय फार्स्ट टाइम जोंनावहाय माने बिसोर सिखाव खावदोंमोन मानसिफोरखौ हमदाबाय बिसोरो खावबाय ओरैबायदि सैथान माने बिसोरो माखासेया माने रायलायबाय थाबाय माखासेया माने गाखोदोंमोन आरो ओमफ्राय जोंथ' मिथिखाबाय नालाय बिसोर माने सिखावखा ओंखायनो जोङो मा जाहैबाय दे जियानो फैबाय नोंसोर सिखाव खावबाय जेब्ला मोजांनो दानना जालांदो जोंबो जानोसै होननानै जोंखायनो न'खरनि गासिबो रायलायलायनानै बिदि खालामबाय आरोखि दा आङो दायो नै एसे नैबे जाहैबाय जोंना नै सोरबा खानाय फिथरथ' खाथ'लायबावनोसो खिन्थु बे हौवा हिनजाव नङालै हौवासो ओरै सासेया मबाइलाव बेस्थ' ओरै सासेया थाखुमाबायसो माथो सोरबा माने बिदैखौ लोंथारसिनो हाथारला रोंना रोङाथाय सिखायाबो बौथारा नै दानो रोङालै रोंनो